खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। एपीएससी केलेंकारियाव लोब्बा थानाय सा 32 अफिसारफोरखौ एरेस्ट। रायजोफोरनि खर'आव फिन बजाय रायजो सरकारा टेक्सनि गोदान निरिख जारि खालामदों। रां दाबिनायनि दायाव हमजानाय एएसआइ भगेश्वर हाजरिकाखौ 4 बोसोर जोबथेसालिनि साजा। आसाम पुलिसनि सासे जवाना मिजोरामाव गोमानानै दङ। गसाइगाव खासियाबारियाव आसाया कामाख्या प्रसाद थासानि मुसुखा सावनानै गोख्रों खुद्रिसारदों। थमथमा आन्चलिक फरायसालिमायाव बर' फरायसा थुनलाइयारि आफादा 16थि बोसोरारि बराय फोरबो खुंफुंदों। खारिजा बिजदियाव आबादारि रमेन बर्मना आबाद मावनायजों गसंथानो हादों। सोनाब बंगनि टर्चा टरंग मेगाजिननि टर्चा टरंग बान्था 2023 खौ बरपेटा रडनि मुंदांखा खन्थाइगिरि आरो खौरांगिरि समीर चक्रवर्तीया आजावदों। जनाइनि सिली दैमायाव फाक्का दालां लुफुंनो दाबि खालामनानै रायजो राजानि दाबि। डिसेम्बर दानाव इउपिपिएल दोलोआ गोबां खहा जानो थांगासिनो दङ बुंदों जितेन मुसाहारि। उत्तराखंडनि सुरंगनिफ्राय सा 40 सुबुंखौ सुरंगनिफ्राय दिहुननो हानायनि लामायाव। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। एसआइटिनि जेआव आसाम पाब्लिक सार्भिस कमिशन सुंद'यै एपीएससी केलेंकारियाव लोब्बा थानाय सा 32 अफिसार। एपीएससी केलेंकारियाव मुं सिखांनाय सा 32 गेजेट अफिसारफोरखौ एसआइटिआ एरेस्ट खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला स्रोद लामाजों थांनानै रांनि गोहोजों साख्रि लानाय सा 32 गेजेट अफिसारफोरखौ एसआइटिआ मंगलबार खालि हराव हमदों। मख'नो गोनांदि हमजानाय गासैबो गेजेट अफिसारफोरनि मुंखौ बिप्लब शर्मानि आय'गआ मख'दोंमोन। गिबि समाव एबा 2017-2019 मायथाइयाव एपीएससीनि केलेंकारिनि बाथ्राया सोराङाव फैनायनि उनाव साख्रिनि बिजाथिखौ लानानै सरासनस्रा रायजोफोरानो सोरखारनि सायाव फोथायनाया गोमालांनो लादोंमोन। नाथाय एपीएससी केलेंकारिजों लोब्बा थानाय बिजाथिफोरनि सायाव सोरखारा जाबायदि राहा लादों बेखौ नोजोर होनानै गासैनिबो गोसोआव फोथायनाय आरो आसाया सोमजिफिनदों। अब्लाबो एसआइटिआ ग्रेप्तार खालामनाय एबा बिप्लब शर्मानि आय'गआ फोसावनाय बिजाथिफोरनि आबुं फारिलाइखौ दासिमबो आबुङै मोननो हायाखै। बेनिखायनो आसाम सोरखारनि हमजानाय गेजेट अफिसारफोरनि मुंखौ रोखायै मिथिनो हायाखै। सरासनस्रा रायजोफोरनि खर'आव फिन बजाय रायजो सरकारा टेक्सनि गोदान निरिख जारि खालामदों। मख'नो गोनांदि दरसे हादर एबा दरसे रायजोखौ सालायनो थाखाय माखासे नेमखान्थिनि गेजेरजों सरकारा टेक्स लायो। बेनि गेजेरजों दरसे रायजो एबा दरसे हादरनि रांखान्थियारि बिथिंखौ सामलायनायाव खाबु जायो। नाथाय बे खेबाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा पुलिस बिफाननि जोहै गोदान सोरखारि टेक्स बोखांनो थांखि लादों। सिगांनिफ्रायनो गुबुन गुबुन सिबिथाय एबा हाबाफारिफोर खुंनायनि थाखाय होनो गोनां सोरखारि टेक्सखौ सोदांनानै टेक्सनि हारखौ बारायनाय जादों। बेजों लोगोसे माखासे सिबिथाय आरो सोरखारि गनायथिनि थाखाय गोदानै टेक्स लानाय जागोन। मिथिनो हानाय बायदिब्ला दानिफ्राय रायजोआव बैसागु एबा बिहु फांसन खुंब्लाबो सोरखारनो टेक्स होनांगोन। बिहु खुंनो गनायथिनि मुङाव 300 रांजों लोगोसे हारिमुआरि फसंथान सुबुं थुबुरमा जथुमा बायदि खुंनायनि गनायथिनि थाखाय आसाम पुलिसनो 300 रां टेक्स होनांगोन। बेनि अनगायैबो राजखान्थियारि रेली जथुम हाबाफारि अधिवेशननि गनायथिनि थाखाय 2000 रां टेक्स होथारनांगोन। गुबुन फारसे गेलेनाय रंजानाय हाबाफारि खुंनायनि थाखाय 2000 रां होनो नांगोन। लामानि फावथाय सांग्रांथियारि रेली बाइक रेली बायदिनि गनायथिनि थाखायबो पुलिसनो 500 रां होनांगोन। बाइक रेली कार रेलीनि गनायथिनि थाखायबो सोरखारनो 2000 रां टेक्स होनांगोन। ओरैहाय जायखिजाया मेलानि गनायथिनि थाखाय 5000 रां हैनांगोन। मख'नो गोनांदि दानिफ्राय पेट्रल पाम्प गेस एजेन्सिनि गनायथिनि थाखाय 10,000 रां, फालांगियारि फसंथान लुनायनि थाखाय 25,000 रां, गुवाहाटी नोगोरमायाव फालांगियारि फसंथान लुनायनि थाखाय 50,000 रां, निजेरि खोन्दोनि भेरिफिकेसननि थाखाय 300 रां, भारा न' पेयिं गेस भेरिफिकेसननि थाखाय 300 रां आरो न' बानायग्रा सुबुंनि भेरिफिकेसननि थाखायबो पुलिसनो 300 रां टेक्स होनांगोन। नाथाय थियेटारनि गनायथिनि थाखाय सरकारा टेक्स खानानै होनाय जायाखै।
बबेखानि गोदान बोसोर फालिनायनि थाखाय 5,000 रां, बबेबा जायगायाव ड्रन उरायनायनि गनायथिनि थाखाय 3,000 रां, जायखिजाया खेला खुंनायनि थाखाय 2,000 रां टेक्स होनांगोन होननानै आसाम सरकारा गोदान निरिख जारि खालामदों। बिजिरसालिया गासैखौबो न्याय होनायनि अनगायैबो दायनिगिरिखौ मोनथावना साजा होयो। बिजिरसालिनि नायबिजिरनायाव रावबो दायनिगिरिया बारग'आ। रां दाबिनायनि दायाव हमजानाय आसाम पुलिसनि सासे एसआइनो बावैसो बिजिरसालिया साजा फोसावदों। कार्बि आंलं जिल्लानि बकलिया थानानि एसआइ भगेश्वर हाजरिकाखौ रां दाबिनायनि दायाव बिजिरसालिया 4 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों। बेजों लोगोसे 5,000 रां जुरिमानाबो फोनांदों। स्पेसियेल कर्टआ दिनै बे साजाखौ फोसावदों। मख'नो गोनांदि 2018 मायथाइयाव भगेश्वर हाजरिकाखौ घुस लानायनि दायाव एरेस्ट खालामदोंमोन। मोनसे जाब्रबथायनि पियार आरो बाइक दिहुननानै हरनायनि थाखाय घुस बिदोंमोन। 3,000 रां घुस लानानै भगेश्वरा हमजादोंमोन। बेनि उनावनो बेनि हेंथायै नायबिजिरनो जागायदोंमोन। बे नायबिजिरनायनि जोबनायाव पिसि एक्टनि धारा 7 आरो 13 ख धारायाव एसआइ भगेश्वर हाजरिकाखौ दायनिगिरि खालामदों। नसुं रायजो मिजोरामाव गोमानानै दङ आसाम पुलिसनि सासे जवान। मिजोरामाव बिसायख'थिनि थाखाय बिबान मावफुबाय थानाय समावनो आसाम पुलिसनि जवाना गोमादों। मिजोरामाव सोमोनांथावै गोमानाय जवानखौ आसाम पुलिसनि 9 नं बेटेलियननि जवान आरो सामागुरि कटाईनि सबिन नाथ होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला मिजोरामनि भारत म्यानमार सिमना ओनसोलनिफ्राय गोमादों सबिन नाथआ। ओरैहाय आसाम पुलिसनि जवाना सोमोनांथावै गोमानायनि खौरां मोननाय लोगो लोगो पुलिस बिबानगिरि मुकुट राभाया जायगानि इटासालि पुलिस थानायाव रिपर्ट होयो आरो एजाहार दाखिल खालामो। बबेखानि मिजोराम पुलिसनि जोहै सबिन नाथखौ नागिरनाय जादोंमोनब्लाबो बे खौरांखौ सुजुनाय समहालागै बेनि बागै जेबो खौरां मोननो हायाखै। मख'नो गोनांदि पुलिसनि खाखि खसाब गाननानैनो गोमानाय सबिन नाथखौ सोरबाफोर नुसनोब्ला पुलिस बिफाननो खौरां हरनो थाखायबो खावलायनाय जादों। गसाइगाव कासियाबारियाव आसाया कामाख्या प्रसाद थासानि मुसुखा सावनानै गोख्रों खुद्रिसारदों। दिनै फुंनि 8 रिंगासोआव साबकाटा आन्सलिक आसानि बानजायनायाव रायजो सभानि एमपि कामाख्या प्रसाद थासाया मोनद' जनगोष्ठीफोरा एसटि मोननायनि जेबो क्राइटेरिया गैया होननानै बुंनायखौ लानानै गोख्रोङै खुद्रिसारदों अल आदिबासि स्टुडेन्टस एस'सिएशन अफ आसाम सुंद'यै आसाया। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कासियाबारि बाजारनि साखाथियाव एमपि कामाख्या प्रसाद थासानि मुसुखा सावनानै सोमावसारदों साबकाटा आन्सलिक आसानि दैदेनगिरि आरो मावथिफोरा। लोगोसेनो फैबाय थानाय समफोराव बेबायदि ओंथि गैयै राव बाहायबाय थायोब्ला गोख्रोङैनो सोमावसारनाय जागोन होननानैबो हुमखि होयो आरो बेबायदि ओंथि गैयै राव बाहायनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय गोख्रोङै खावलायो आसामनि साबकाटा आन्सलिक कमिटिनि आफादगिरि अर्जुन मार्दिया। टमटमा आन्सलिक फरायसालिमायाव बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि 16थि बोसोरारि बराय फोरबो खुंनाया गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। नलबारि जिल्लानि टमटमा ओनसोलनि नायल' गंसेल' टमटमा आन्सलिक फरायसालिमायाव दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बर' फरायसा थुनलाइयारि आफादा 16थि बोसोरारि बराय फोरबो खुंफुंदों। फुंबिलियाव आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, गोदान फरायसाफोरनि सिनायथि लालायनाय आरो इन्जुर लाइसि बेखेवनाय बायदिया जालांनाय लोगो लोगो गेवलां मेल जिरायनाय जायो। बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि आफादगिरि करण सिंह रामसियारिनि मासि लानानै मेल सामलायनायाव गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो टमटमा आन्सलिक फरायसालिमानि गोरायुं डक्टर गौतम चन्द्र दासआ। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों बोखावजायै बाक्सा जिल्ला एबसुनि बारग' लोगो आफादगिरि थामहिनबा दानि तामुलपुर जिल्ला एबसुनि बोसोनगिरि बासराम रामसियारिया। बे हाबाफारियावनो थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लाबावदों समाज सिबियारि हेमेन बर', टमटमा दख'रा एबसुनि आफादगिरि सुजित बसुमतारीजों लोगोसे टमटमा आन्सलिक फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि बारग' आफादगिरि अरन्त ब्रह्म, टमटमा आन्सलिक फरायसालिमानि बर' बिफाननि फोरोंगिरि डक्टर दिपेन बर', लाइमोन बर', रुपान्जलि बर', रनुमुनि बर'मोनाबो बाहागो लादोंमोन। बाक्सानि कारिजा बिजनियाव आबाद मावनानै बोसोरफ्रोमबो लाखनिफ्रायबो बांसिन रां खामायनानै गावनो गाव गसंथानानै दिन्थिदों सासे लाइमोन आबादारिया। गावनि आथिङाव गावनो उदाङै दिन्थिफुंनो हादों बाक्सानि लाइमोन आबादारि रबेन बर्मना। आबाद मावनानै लाखनिफ्रायबो बांसिन खामायदों बाक्सानि कारिजा बिजनि उदालगुरिनि रबेन बर्मना। 10 बोसोरनिफ्रायनो गावनि 19 बिगा आबाद फोथाराव फुलकबि, फानलु, बान्दा कबि, फान्थाव बिलाथि, केरेला बायदि आबाद मावनानै
ओनसोलनि सासे साबसिन आबादारि महरै सायख'जादों रबेन बर्मना। सानफ्रोमबो माखासे लेबारखौ गावनि आबाद मावनाय खामानियाव लाफानानै खामानि मावनानै फोरोंदों आबादारिया। सरकारनि जेबो अनसुंथाइ मोनालासे गाव हारसिङैनो नाजानानै आबाद मावनाय खामानियाव नांथाबनानै जाफुंसारनो हादों रबेना। सरकारि साख्रिनि उन खारफायालासेनो आबाद मावनायजोंबोदि गसंथानो हायो बेनि मोनसे बिदिन्थि होदों लाइमोन आबादारि रबेन बर्मना। सोनाब बंग'नि टर्सा टरं मेगाजिन ग्रुपआ बोसोरफ्रोमबो थुनलाइयारि, समाजारि, जार्नालिज्म, स्पर्ट्स बायदिनि बिथिंनि जौगाखांनायाव हेफाजाब होफानायनि थाखाय बोसोरफ्रोमबो टर्सा टरं बान्था 2023 खौ होनाय जायो। देग्लाय सैथो, हादर अनसायग्रा, गिनो रोङै आरो साहस गोरायै, नेसबार्थयै थांनाय 18 बोसोरनिफ्रायनो जेब्लायबो थुनलाइ आरो खौरां बुथुमनायनि बिथिङाव जौगाखांबोनाय बरपेटा रडनि मुंदांखा खन्थाइगिरि आरो दैनिक जुगजों काकत खौरां बिलाइनि खौरांगिरि समीर चक्रवर्तीनो गथायनाय जायो। सोनाब बंग'नि कचबिहार सहराव फिल्म सिटी भवनाव दिनै बेलासिनि 2 रिंगायाव टर्सा टरं मेगाजिननि हेफाजाबजों खुंफुंजानाय उत्तर बंग साहित्य उत्सव 2023 मेहेरगोनां हाबाफारियाव खन्थाइगिरि आरो खौरांगिरि समीर चक्रवर्तीनि आखायाव बे बान्थाखौ गथायनानै होयो टर्सा टरं मेगाजिननि केप्टेन बिधान घोष आरो सोनाब बंग'नि मुंदांखा खन्थाइगिरि सन्जय शर्मा। बे बान्थायाव दङ गांसे आगर फालि, ट्रफिजों लोगोसे फोरमान बिलाइ आरो बिजाबनि थफ्ला। सोनाब बंग' आरो आसामनि समाजनि गुबुन गुबुन जायगानि गुबुन गुबुन बिथिङाव समाजनि थाखाय सिबिनो दावगानायाव मदद होनो थाखाय मुंदांखा सुबुंफोरनो बे बान्था राननाय हाबाफारियाव बाहागो लादों मुंदांखा खन्थाइगिरि सन्जय सम, कचबिहारनि बारग' साहित्य आरो हारिमुवारि दैदेनगिरि अरबिन्द दे सरकार, ओनसोल नायदिंगिरि सपन कुमार दास, हादरगिरि बान्था मोनगिरि फोरोंगिरि आरो खन्थाइगिरि सातन हालदार, खौरांगिरि सुशील कुमार साहा, गरदर्पण खौरां बिलाइनि सामलायगिरि नाजिर हुसेन, दुयार समाचार खौरां बिलाइनि सामलायगिरि रमेन देजों लोगोसे 100निबो बांसिन नायगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। धेमाजि जिल्लानि जनाय बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय केमि जेलेमनि सिले दैमायाव पाक्का दालां लुफुंनो दाबि खालामनानै केमि आइरामघाट जेमि गामिनि गोबां जौ सुबुंफोर आरो माखासे फरायसाफ्रा गोख्रोङै सोमावसारदों। केमि आइरामघाट पुरान जेलेमखौ फोनांजाबग्रा राजा लामायाव सिले दैमायाव उदांस्रिनि उननिफ्रायनो गोबां फरायसाफोर आरो सरासनस्रा सुबुंफ्रा गिख्रंथाव महरै दावबायनांगासिनो दङ। बे लामायाव पाक्का दालां लुनाय जायाखै, जाहोनाव गोबां सुबुंफ्रा हान्थामेलानि बेलायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। दैमायाव दालांफोर गैयैनि जाहोनाव अरुणाचल सीमायाव थानाय जनायनि केमि ओनसोलनि माखासे फरायसाफ्रा दैमाखौ बारनानै फरायसालियाव थांनांगौ जायो। मानोना बे ओनसोलाव मोनसेल' केमि जेलेम गेजेर इंराजि फरायसालि दङ, जाय अरुणाचलनिफ्राय केमि जेलेमनि गेजेरजों अरुणाचलनिफ्राय बोहैगासिनो दङ। मानोना अरुणाचलनिफ्राय बोहैनाय सिले दैमायाव खैफोदनि थाखाय, नाथाय दैज्लां बोथोराव बेनि फारसे नोजोर होग्रा रावबो गैया। इउपिपिएल दोलोआ जितेन मुसाहारिखौ इउपिपिएल दोलोनिफ्राय ओंखारनायाव जेबो खहा जाया होननायखौ लानानै गोख्रों बिबुंथि जितेन मुसाहारिनि। आं नङा सोरबा ओंखारबाबो बुंखागोन जेबो खहा जाया होननानै। डिसेम्बराव मा रोखोमनि दैनि बानाया बोहैगोन बेखौ नायनो खावलायदों जितेन मुसाहारिया। गयबारि ब्लक कमिटि बिपिएफ हानजाया इउपिपिएल दोलोनि नेहाथारिखौ तामुलपुर महकुमा WPTN BC जौगाथाय खोन्दोनि मासिगिरि जितेन मुसाहारिखौ आर'नाइ फालि गांफा गांफा होनानै बरायदों गाजा गोमजायै। खौरांनि गेजेरजों फोरमायदों जितेन मुसाहारिया रायजो राजाफ्रा सानदों सरकार थासेयावबो, गोगोम खुंथाय बोलो थासेयावबो मानो बिपिएफ दोलोआव जगदान जाहैनाय। रायजो राजाफोरनि साननायाव हुलुस-थुलुस जादों। इउपिपिएलनि रायजोफोरनो बाथ्रा होनाय, गामियाव जौगाखांनायनि माखासे खोथा होनाय बेफोर जाफुंसाराखै। बेनिखायनो आंबो सानबाय इउपिपिएलआ जेबोखौनो मावनो हामाराखैबा बेयाव रायजोनि रैखाथिनि थाखायसो फैनाय जादों। रायजोखौ रैखाथि होनो हायाब्ला बे सरकाराव थानानै जेबो लाब जानाय नङा। हाग्रामाखौनो रायजो राजाफ्रा नागिरफिनदों आरो गामि गामि हाग्रामा महिलारि बिपिएफनि दोहौ सोलिदों। गामि गामि हाबनानै नायोब्ला इउपिपिएलखौ जेबो जौगानायनि खामानि मावनो हायाखै। जोंनो हाग्रामा महिलारिखौसो नांफिनगौ, इउपिपिएल सरकारखौ जोंनो नाङा होननानै रायजो राजाफ्रा बुंदों होननानै फोरमायदों जितेन मुसाहारिया। उत्तराखन्डनि सुरं सिङाव नांथानानै थानाय गासै 40 सुबुङा बयबो गोथाङैनो दङ आरो बिसोरखौ दिहुननो हानायनि लामायाव फैबाय।
नरवे आरो थाइलेन्डनिफ्राय हायार फैनाय इन्जिनियारफोरनि हेफाजाब आरो भारत सोरखारनि नाजानायाव दिहुननो एबा रैखा खालामनो हानायनि लामायावसै होननानै सुलुङाव फोरमायदों। सुलुंनिफ्राय बुधबार खालिबो दिहुननो हायाखैब्लाबो हर गेजेर एबा बृहस्पतिबारहालागै मोजां खौरां मोनहोगोन होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि थांनाय 9 नभेम्बर खालिनिफ्रायनो 270 मिटार गोथौ गोथेनानै थानायखौ रैखाथि हान्जाया जावखाङै 60 मिटार गोथौ आद्रा दंबावो होननानै फोरमायदोंमोन। आथिखालाव सुरं सिङाव पाइपनि जोहै अक्सिजेन आरो लाव जाग्रा आदार दैथाय हरनानै बिसोर गासैनिबो जिउखौ रैखाथियै लाखिनो हादों होननानै फोरमायदों। बे दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथायखौ सुलार लानो थाखाय गिबि मन्त्रि पुष्कर सिंह धामीआ गावनो उत्तर काशनि बै सुरं एबा सानेलाव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसेनो रैखाथिनि राहाखौ माबोरै लाजायो लोब्बायारि मावख'गिरि आरो इन्जिनियारफोरजों सावरायहैदों होननानै मिथिहोदों आरो SDRFजों लोगोसे NDRFनि जवानफोरखौबो बे रैखाथिनि खामानियाव नांथाबनायखौ मिथिनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।